दुलाराय भारत हादरनि 76 इन्डिपेन्डेन्स डेनि बे गोथार सानाव जोंनि इउपिपिएल दोलोनि बे फिरफिरा उराय होनाय हाबाफारियाव आङो जोंनि इउपिपिएल दोलोनि गासिबो सेनियर जुनियर वार्कार्स लिडार्स आरो जोंनि मिडिया हाउसनि लोगोफोरनिसिम गोसो गोरबोनि गाहाम अनसायनाय सिगाङाव बारहरग्रोयो। जों बुजियो 1947 सननि 15 आगस्ट दिनैनि दिनाव भारतआ इंराजनि खुंथायनिफ्राय उदांस्रि मोनो। बे उदांस्रि लाबोनायावहाय गोलाव सम 200 बोसोरनिनो बारा जोङो जोबोद दुखु खस्थ' मोनबोदोंमोन। बे बाथ्राखौ जोङो गोसोजों मानिनानै लानो हायाखैमोन। ओंखायनो भारत उदांस्रिनि जे दैदेनगिरि महात्मा गान्धी, जवाहरलाल नेहरू, मतिलाल नेहरू, बि.आर. आम्बेडकार बिथांमोनखौ लाफानानै जे उदांस्रिनि दावहा जादोंमोन, बे दावहायाव देरहानानै जों दिनैहाय उदां भारतनि नागरिक जानो मोनबाय। आरो जोंनि संबिधानाव बेखौनो लिरनानै दोनदों, इन्डिया इज ए सभरेन ससियलिस्ट सेकुलार डेम'क्रेटिक रिपाब्लिक। जोङो दिनै वी एन्जय द स्टेटास अफ सभरेनिटी। जोङो खुनु रायजोनि, खुनु मानसिनि, गुबुन हादोरनि सिङाव नङा। जोंनि खाफालखौ जोंनो दायो, जोंनि फिउचारखौ जोंनो थिग खालामो। भारतआ मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रि। बे डेम'क्रेसियाव रायजोआसो राजा। द पिपोल मेक एन्ड आनमेक गभर्नमेन्ट हियार इन इन्डिया। आरो जोंनि बे हादरा सेकुलार मोनसे कान्ट्रि, धर्म निरपेक्ष। धर्म निरपेक्षनि ओंथिया जाहैबाय जोंनि रायजोआव मोनसेबो अफिसियेल रिलिजन गैया। जोङो गावखौ बुंनानै लायो neither religious nor irreligious nor anti-religious but completely neutral in the religious matters। आरो जोंनि हादोरा ससियलिस्ट मोनसे हादोर। बेवहाय जोंनि संबिजिर सुजुगिरिफ्रा बे हादरखौ बे डेम'क्रेटिक ससियलिज्म where the public sector and private sector work side by side, बेबादि मोनसे समायना हादर, बेबादि मोनसे समायना संबिजिर। बे समायना हादर, समायना संबिजिरनि जोङो समायना नोगोरारि। आरो बियो दिनैहाय 1947 सननि 15 आगस्टनिफ्राय उदांस्रि मोननायनि उनाव फैयै फैयै दिनै 75 इयार्स कमप्लिट जाफैनानै जों दिनै 76 इन्डिपेन्डेन्स डे सेलिब्रेसनखौ फाथिनो मोन्दों। बे दिनावहाय जोङो भारत उदांस्रिनि दावहारुफोरनि जे त्याग, जे सेक्रिफाइस, बेखौ गोसोखांनानै आं दिनै गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननो सेलिउट जासियो। आरो जों गासै भारतीयफ्रा, जोंनि आसामनि मानसिफ्रा, जोंनि बिटिआरनि गासै जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा बयबो बयखौबो सन्मान होलायनानै आखाइजों आखाइ हमनानै जोङो ग्रिद ग्रिद दावगालांनांगौ। मानोना मुलुगा दिनै बिसिबा गोलाव सौहैबाय। नोंगौ जों उन जायाखै, ओंखायनो वी नीड टु वर्क हार्ड। जोङो हांखौ खम लानांगोन, हाबाखौ बांसिन मावनांगोन। बे फंनैसोखौनो आङो जोंनि इउपिपिएलनि गासै नेता कर्मि बिथांमोननो फोरमायहरो। आरो जोंनि बिटिआर हालामनि गासै रायजो राजा, बिभिन्न जाथि जनगोष्ठी, भाखा भाखि धर्म अबलम्बी मानसिफोरखौ जोंनि गेजेरावहाय पिस, इउनिटि आरो राइट्स एन्ड डिगनिटिनि गेजेरजों थांनानै थानो थाखाय खावलायहरो। स' डेट जोङो इन्डियायावहाय, आसामाव गोजोन खौसेथि आरो समानथाय लाबोनो हायो। गोजोन्थों।